खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं पाबजि गेम फाग्ला। खन्थाइखौ लिरदों सानसुमा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। पाबजि गेम फाग्ला। गेलेयो आं पाबजि गेम, नाथाय पाबजि गेम गेलेयै गेलेयै बिमा बिफाजोंबो रायजायो आं, गोसो थोनायजोंबो रायजायो आं। नाथाय गोसो थोनाय सिख्लायाबो आंखौ नागारलांबाय। फन हरब्लाबो रिसिभ खालामिनि थाखायनो। हे गसाइ, पाबजि गेमनि थाखायनो नागारलांमारबायसो बियो। गेलेला आं गेलेला पाबजि गेम। एसेनोसै, गोजोन्थों।